हेल' लोगोफोर गुड मर्निं बयनिसिमबो आं दा नै न' गुदियाव साल बिफां मुरानि मैखुन खानो नागिरदों आरोना लोगोफोर बेखौनो नोंथांमोननो शेयार खालामनो नागिरदों नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर लोगोसे भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरोना लोगोफोर बिदिबाथ' दे आं नोंथांमोननो मैखुनखौ देखायसै माबायदि बेसे बुरजा बेरखो मैखुना आं नै माबा मैखुन लाग्रा प्लास्टिकनि बास्केटबो लाखाबाय बे खाथियावनो आं दोनथ'नि र' बिदिनो नोंथांमोना मा होनो नायलांदो ना मा होनो लोगोफोर आं खानोसै आरोना खानायनि सिगां नोंथांमोननो देखायग्रोसै आं साल दंफांनि मैखुन बियो लोगोफोर नै न' गुदियावनो आंना बोथिसे जालायबाय बेलाय बरिया बरिया बेरखादों नै कयेकथा दासो फिसा फिसा दंबावो ओमफ्राय मोनथाम मोनब्रैसो राबाय आरोना साल मुरानि मैखुन लोगोफोर साल मुरा न'आवनो सम सम मोनजायो आरोना आंना साल मुरानि मैखुना बिदिबा लोगोफोर आं खानानै माबानोसै देखायबावसै नोंथांमोननो ओइदै आराम खानोसै आरोना नै खाबाय आरोना लोगोफोरनो बिराद थाम्फै दङ हाग्रा बारिखायनो खाबाय आरोना लोगोफोरनो खाबाय थाब थाब खानांगोनलै थाम्फै दं बिरादनो खाबाय आरो लोगोफोर नुखाबाय दा बिराद थाम्फै दङ साल मुरानि मैखुन लोगोफोर नुखाबाय दा जानो बरिया जाखायो खाबाय नै खाबाय गोरलै गोरलै दंबावो नै बे कयेकथा फिसा फिसाखौबो खाखानोसै नङाबा राबा लससो जागोन आराम बोथिसे मोनबाय नै लोगोफोर बरिया बेयाव बिराद थाम्फै दं खाखांबाय लोगोफोर नै लानानै थांसै दा बोथिसे जाबाय बोथिसे बोराय बुरै सानैजों गथ'फ्राथ' गैया जाहैबाय हस्टेलाव जोब गासिबो बोराय बुरैसो जानोसै बेफोर ना आंना न'आ नै हाग्रा बारियाव जोब लोगोफोर गासिबो सारिय'फाले नायबानो जाबाय नै सारिय'फाले हाग्रा बिराद बरिया बोथिसे मोनजाबाय आरोना ओमफ्राय नै बाहाय मैया बेरबावदोंमोन नैबे नै गाहायाव बेनाथ' राजोब्बाय जाजाला जाहैबाय बैलाय बावबो बोथिसेयानो जाफ्रामोमोन बेखौ नायसननो रोङाखै राजोब्बाय आरोना लोगोफोर बे रानायाथ' जाजाला जाहैबाय प्लास्टिक बायदि जाजोब्बाय दा नै गोदान गोरलैखौ खानानै बोथिसे मोनजासिगोनलाय आरोना नुखाबाय दा लोगोफोर नै आं बरिया एखेबारे
मैखुन साल मुरानि मैखुन बियो अरिजिनेल एकदमबारे बिदिबा नोंथांमोनथ' नुखाबाय ना लोगोफोर बिदिबा आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर बाय